माने रायजो राजाफ्रा खुनु दिन जोंखौ नेग्लेक्ट खालामाखै नायदों फैगोन इयुनाव फैगोन बे नेक्स्ट जेनारेसननि माबाफ्रा जोंनि गथ' गथायफ्रा आरो जौ गैयाबा मोनसे जाथिया परिचय मोना आरो जिबनाव बेखौ माने बर'नि मेन हिर' जायखौ जों बर'आव फावखुंगुर होननानै बुङो बे सारानो स्टडि इउटुब चेनेलाव बरायलाबाय सार खुलुमबाय आंबो बिटिआर इनफो स्टुडिअखौ माने बरायबाय खुलुमबाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै आङो बर'नि मस्ट सिनियर आर्टिस्ट दा आंनि खाथियाव दङ दा बे सारनि न'आव दा आं दंफैयो सारा बबे सावथुननिफ्राय सिगां फैजेना नोंथांमोना सारनि खुगानिफ्रायनो मिथिदो आरो सारनि मोजां मुंखौ नोंथांमोना सारनि खुगानिफ्रायनो मिथिना लाबानो जाबाय आं मिजिं खालामदों नोंथांमोनहा बे सारनिफ्राय माखासे थार बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन बै समाव जाय समाव बर'नि गेजेरावहाय सावथुनानो जोनोम मोनाखैमोन सारा दिनै बुंसिगोन जे मा सार ओंखारनाय बे सावथुना बर'नि गेजेरावनो सेथि एबा गिबि सावथुन नामा बेखौ नोंथांमोनहा सारनि खुगानिफ्राय मिथिना लादो दा बे समाव आङो सारनि इन्ट्रडाक्सनखौ आङो मिथिनो लुगैबाय सार निस्सय आंनि मुङा जाहैबाय श्री अशोक कुमार ब्रह्म दत्त आरो मा होनो जोनोमाथ' दतमा बाजारावनोसै दतमा ओमफ्राय बिनि अनगायै आंनि फादारनि नामखौ नांगौबा बुंनो हायो आं बुंदो सार आंनि फादारनि नामा जाहैबाय रुंसारि शरत चन्द्र ब्रह्म दत्त एसामिस मानसिमोन आरोखि ओमफ्राय बे दतमायाथ' सार डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझारखा जाहैबाय माना गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि मानसि नायो नालाय मालाबा डिस्ट्रिक्टखौ आन्दाय नागिरो बे दतमाया मा जायगानि माने डिस्ट्रिक्टखौ बुंदिया एसे माबा जायो नालाय सार ओमफ्राय माने डिस्ट्रिक्टखौ बुंनांगौ दे आं दा क्लियार होखाबाय सार बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोलैयो ओमफ्राय दा सारनिफ्राय आंनि बेखौ सारनि सोमोन्दै एसे मिथिनो लुगैयो सारनि फेमिलिनि सोमोन्दै एसे सारनि फेमिलि होनोब्ला आंहा दा बर्थमान मा दं आंनि मिसेस दं बिसि दं आरो हौवा सासे दङ देरसिन हौवासा आरो हिन्जावसा सानै दं सासे बिलाइबाय ओमफ्राय दा सासे न'आवनो दं आरोखि आरो गथ'आबो फेमिलि दं गावनि गथ' दं सासे आंनि फिसौ आरो बिदिनोसै आरोखि न'आव जों गासै बोराय बुरि ओमफ्राय फिसाला ओमफ्राय बिहामजो ओमफ्राय आंनि गथ' माने दुइसिन हिन्जावसा सासे दं आरोखि ओरैनो सारा मोगथां जिउआव साख्रिफोर मावोमोन नामा आं साख्रिखौ मावाखै आङो बिजनेस मोनसे मावजेनदोंमोन माने कन्ट्राक्टर रेजिस्ट्रेसन खालामनानै दा कन्ट्राक्टर रेजिस्ट्रेसन खालामखांनानै आङो मोनसे गारिबो लादोंमोन अबयसे मिनि बास बेजोंनो एसे माने न'नि जानाय लोंनाय खरसखौ दिहुनदों आरो लोगोसे एसे खस्थ' मस्थ'बो एसे न' मोनसे भारा लुनानै दखान भारा होनानै दं आरोखि आरो आं निजे न'खरनिफ्राय मोनसे दखान होदों पुष्पिका रेस्टुरेन्ट होननाय रेस्टुरेन्ट बे जोंनिनो रेस्टुरेन्ट दा गथ'आ बाय सालायगासिनो दं आरोखि होमबा नैबे समाव आं सारनिफ्राय बै सार एक्टिं खालामबोनाय एक्टर हिसाबै जेनेबा मेन हिर' हिसाबैहाय एक्टिं खालामबोनाय बे सावथुननि सोमोन्दै आं मिथिनो लुगैयो सार बे समाव थारमाने प्रथम खोथा मा जोङो बयहाबो मोनसे हबि दं थायोथ' गोसोखौ उसुखुथु मोननानै सोरबा खेलाखौ मोजां मोनो सोरबा सिनेमाखौ मोजां मोनो सोरबा नाटकखौ मोजां मोनो दा आंहा बहुद उन्दैनिफ्रायनो माने सिनेमा गानो मोनसे सिनेमा गिदिरखौ नुनानै हाब मालाबा गाथारगोनां मोनसे गोसोआव आंहा मोनसे उन्दैनिफ्रायनो इन्टारेस्ट दंमोन आरोखि ओमफ्राय जोंनि कमिटियाव जों जखननाखि कमिटि दायो बयहाबो माने मोनसे सिनेमा बानायजेनलै होननानै एकमत जाबाय एकमत जानानै जोङो सानलाय होनलाय मोनसे भिडिअ खालामजेनलै होननानै कमिटि दानानै नाटक मोनसे जोङो जगार खालामबाय ओमफ्राय जोङो सायख'नानै जाय मानसिखौ माने गोरों गोरा एसे रोंगौथिमोन बे समाव बे आदैनोनो जोङो आदि गफि होननाय गफि ब्रह्म लावदङानि बे आदैनो जोङो आरोखि कमिटिया डिरेक्सन होनाय
ओमफ्राय सिनेमाखौ सालायलांनो थाखाय जों प्रडिउस खालामबाय ज' फैसा खांलायनानै दा सिनेमाखौ कमप्लिट खालामनो बे आदैनोनो जों माने दायित्व होजोबबाय दा जाबाय आरोखि बेनो ओमफ्राय बे सिनेमानि मुङा मामोन सार सिनेमा नामा सिनेमानि मुङा फाखन ना फाखन बेनि मायथाइखौ एसे होनो हागोन सार माखौ मायथाइखौ सनखौहाय बियो 1986 आव 86 ना माने जोङो दिहुनजेनदों गाजा गोमजायै 1986 ओमफ्राय बेखौ जोङो 1986 नि लास्ट माबायाव रिलिज खालामनो हाबाय अब्ला जों मोनथिबाय होमबा मा होननानै बुङोमोनलाय बबाया होमबा 87 ना बेखौथ' आङो कनफिउज जादों 87 ना 88 होनदों 87 आनो जानांगौ 87 आनो जानांगौ खोमा खिन्थु जोंना गिबिसिन बेखौले दाथि मोनसे माबा दं माने आंनिखौ क्लियार दं थारमाने बिथांमोना बे बबा फिल्मखौहाय बिरगोस्रि मोनसे हारिमु आफाद दादोंमोन बे हारिमु आफाद दानायाव माने इस्टाब्लिश सना जाबाय मा 1987 बिदि लिरनाय दं आरो दा बेवहाय आं होनबा 87 आवनो जागोन बियो ओमफ्राय जों खिन्थु 86 आवनो जिनिसखौ कमप्लिट खालामनानै दिहुननो हादों रिलिज खालामनो हादों होमबा सारा बेहाय जेनेबा मेन रल लानानै एक्टर हिसाबैहाय जेनेबा मेन रल जाहैबाय मेन रलखौ लानानै बे स्ट'रिनि सोमोन्दै एसे माने नायगिरि रायजो राजा बिथांमोननो फोरमायना होनो हागोन नामा जेनेबा बहुत गोजान फ्राय गोबां मानसियानो नुवाखै जाय सिनियरफोर बिसोर नुगोन आच्छा नंगौ आच्छा बे माबाया जाहैबाय फाखननि जे जोंनाखि सिनेमा गादों बेहाय एक्चुअलि सामाजिक फिल्ममोन आरोखि बियो ससियेल सामाजिक फिल्ममोन आरो बे न'खराव जों जे एक्टर एक्ट्रेस माने एक्टरा गोजानाव फरायहैनानै डिब्रुगड़आव आरोखि मेडिकेलाव डक्टर जानानै फैदों डक्टर पास जानानै फैनानै जों गामि खाथि नालाय ओमफ्राय बे जोंनि गामि खाथियावनो सासे एसे दुखुथिया न'खर दंमोन आरोखि गरिब आरोखि दा बिमा बिफा गैया थैबाय ओमफ्राय बिदाया बे बिनानाव सासे दं उन्दै बिदिनो स्कुलाव फरायफुनायल' बे समाव बे बिदायानो गासैबो समस्त दायित्वखौ लानानै न'खरखौ सालायो आरोखि खुब गरिबमोन आरोखि बिस्रा ओमफ्राय आं जखननाखि मेडिकेल फरायनानै डक्टर जानानै न'आव फैयो दा आं ओरैनो गामिजों बयजोंबो मोजां आरो आंनि सासे लोगोबो दंमोन बन्धु बिसोरबो आंजों थांलाय फैलाय दा मा जाबाय आङो बयजोंबो न'खरावथ' आङो रिलेसनखौ मोजाङै लाखिबाय सासे डाक्टार हिसाबै एज ए डाक्टार ओमफ्राय बे न'खरजों आंहा एसे थांलाय फैलाय अनलायनाया माने लासै माने एसे बारा जालांदों आरो हेल्प खालामनाय बिदिनो माबानाय माने बे जे बिदाया बे न'खरनि दायित्वनि समस्त दायित्व आरो बिनानाव लादोंमोन माने बिनि बिनानावा बिदिनो लासैनो आंजों आरोखि मोनसे घनिष्ठ रिलेसन माने गाज्रि रिलेसन नङा आरोखि थांलाय फैलाय बे नों आं जेरखम थाङो बेबादि आरोखि दा बेखौनो जोङो समाजाव बे समाव अन्ध बिस्वास होननाय मोनसे जिनिस सोमजिखाङोमोन आरोखि हथाथनो दा बे अन्ध बिस्वास होननानै कयजन मानसिया जोंखौ माने एक्टरफ्रा जाहैबाय बे माबा गामिनि आंनि बिमा बिफाखौ एक्टरनि बिमा बिफाखौ न'खराव थुनजुलायहैबाय नोंना गथ'आ माने उमुगाव थांबाय थायो हेनथेन उमुगजों मोजां मोनलायो बेबादि धरननि मोनसे रिमार्क खिन्थु बिस्रा गरिब आं एसे धनि जाहैबाय लेखा गोरों जाहैबाय बेखौ सुखुला बिसोर समाजा एसेयावनो बिसोरखौ माने नारसिननाय मोनसे माने हुदा थाबाय आरो बिसोरनाव दा बेहाय थाङै बिदिनो रायजोफ्रा माखासे रायजोफ्रा सबानोथ' गाज्रि नङा माखासे मानसिफ्रा मेगन हायै मानसिफ्रा बे जों बै न'खरजों
आंखौ जों थांलाय फैलायाव जोंहाबोथ' बादा दं जाहैबाय एक्टरनि बिफा बिमा बिफा माने आंनि बिमा बिफाया बोखाबाय आरोखि जेनेबा बोखालायनाय बादि जाबाय थेवबो जोंनि आसल सत्य बियो जायखौनाखि हेल्प खालामनाय मोजां मोननाय बेखौथ' सत्य जिनिसखौ नागारलाय माने रावबो एंगार होनो हाया बे समाव माने उथ्रिलांखागोन ओरैबादियाव जोंखौ हायाखिसै आरोखि आच्चा बे समाव ओरैबादि जाबाय गामिनि मानसिया माने बे जोंनि मिलायनायखौ ओमफ्राय नायनो हायै बादि जाबाय सानसे बेलासि बे मोनाबिलियाव बिसोरनाव आक्रमन खालामलायनाय जाहैबाय न'थ' सावग्लुंलायनाय न'थ' सावग्लुंलायनानै माने जोंनि बे मामाखौ धंस' खालामनाय आरोखि अनिस्ट' खालामनाय दा बेहायनो बे बिदाया एसे अर खामजानाय घायल जानाय सेरखम बादि जानानै हस्पिटालाइज बादि जालायलांबाय हस्पिटालाइज जाबाय मानसियाथ' फ्राय गैलानो होनजायो जेनेबा आरोखि बेबादि रखमनि दा बेखौनो थेवबो जोंनि मामाया रिलेसना खस्थ' मस्थ'यैनो बे रिलेसना जोङो साक्सेस जानानै जों मिलन जाफैनाय बादि देखायबाय जाबाय आरोखि लास्टआव बाहायनो जोङो कयेकथा गान मोजां मोजां गान जोङो हयथ' रंजाबाय ग्रुप डेन्सबो दङ जोंहा लकेलाव माबानि बे गामिनि जाय जोंखौ मोजां मोनो जे न'खरा जोंखौ माने सापर्ट होयो बिसोर जोंनि प्रति एसे रंजानाय देखायबाय ओमफ्राय आंनि लोगोआबो आंनि साइड एक्टर जायनाखि जादों साइड एक्ट्रेस जों लाफादोंमोन बे आंनि बन्धु जाबाय आगोलनिफ्राय बन्धुखा दा सब समय आंखौ हेल्प खालामो बबेबा मोनाबिलिफ्राव बेरायनो थांनाय दा बे समाजनि बे डाक्टार जानानै फैनानै बै दुखुथिया न'खरखौ आं जे हेल्प खालामदों बे समाव कयेकजन मानसिफ्रा मोजां मोना जाहैबाय आरोखि सामाजिक हिसाबै मोजां मोना जाहैबाय सुखुवा हयथ' न'खरनि बिमा बिफायाबो फिसाला डाक्टार जालायबाय बोखानो सेस्था खालामदोंमोन हायाखिसै दा बे सामाजिक गन्डगल जाबाय आरोखि जानानै अन्ध बिसासाजे उथ्रिनो हाया सत्यआ जे उथ्रिनो हायो बेखौ सामाजिक जोङो माबायाव देखायहैनाय बादि आरोखि सिनेमाया एन्डिंआवहाय फाखनाव जों गोग्लैदोंमोन खिन्थु जों फाखननिफ्राय उथ्रिनो हाबाय औ माने जोंनि एक्टरनि बिमा बिफायाबो न'खराबो न'खर साइडआबो एक्टरबो जेबो खालामनो हायाखिसै ओमफ्राय गामिनि बै दुखुथिया न'खरखौबो हिनजावनि न'खरखौबो जेबो खालामनो हायाखिसै बेबायदि जों सानैजों मिलन जाबाय जेनेबा बेबादि आरोखि बे स्क्रिप्टआ सोरनिमोन सार बे स्क्रिप्टआ मामानि गपि ब्रह्म दहाय सारा एसे होननाया मा बेनो डिरेक्टरनाबो बेनो डिरेक्टर बेनो दायथ' जों होदों बेनो लादों एसे रोंखागौ मानसिया बै प्रडिउसार ज' प्रडिउसार हिसाबै जों पार्टिकुलार सासेखौ जों बुंनो हाला आरोखि बे जोङो फैसा खांलायबाय आरोखि बे समनि खोथा बे बाजेटखौ नायबाय गासैबो भारा लायजोबनांगौ जों न'खराव रावहाबो केमेरानो गैयामोन बे समाव मबाइलबो गैयामोन बे समाव गुवाहाटि मबाइलबो गैया बे समाव गुवाहाटिनिफ्राय जोङो केमेरामेन लाबोबाय लाबोनानै जोंहा जेरावनाखि बिभिन्न जायगायाव जेराव जोंहा सुबिदा बेहाय जों एडिटिं खालामहैबाय डाबिं खालामहैबाय बङाइगावआव डाबिं खालामहैबाय माबाखौ सार बिनि मा होनना बुंलाय शुटिं प्लेसफोरनि सोमोन्दै एसे खिथानो हागोन नामा शुटिं प्लेसआ जों बारा गोजानाव थाङाखिसै आरोखि जोंहा माने बाजेटआ बिराद खममोन खुब माने न'आव जानानैनो जिनिसखौ मावनाय दा फिल्मनि बे एक्सुवेलि सामाजिक माबाथ' मोनसे गामियावनो जोबनाय बादिखा आरोखि बे नाटक लिरनाया गामिनि मोजां मोनलायनाय सासे गिदिरजों सासे उन्दैजों बा सासे लेखा गोरोंजों सासे लेखा रोङैजों बा धनिजों गोरिबजों बेबादिखौ एसे माने लानानै सामाजिक अन्धबिश्वास दावराव दावसि जालायनायबो थानांगौ होननानै बे जिनिसा माने फुथिखांनायखौ देखायबाय आरोखि बेखौ दिहुननायनि माबा सारमोना बेनि सिगां मोनसे आफाद दादोंमोन नामा बे हारिमु आफाद नामा माबा मोनसे दादों नामा जोंनाव
आगोलनिफ्रायथ' जोंना मोनसे रंजालि आफाद होननाय दंमोन रंजालि औ दतमायावनो औ जथमावनो प्रथमनिफ्राय रंजालि आफाद ओमफ्राय बे जोंनि सिनियरफ्रा औ आंनि सिनियरफ्रानो बेखौ दानानै दोनखानायमोन आरोखि जों बिसिनि सेर सेरनो औ कयेकटा माने थुलुंगा मोनबाय रंजाफानोबो जों मोनबाय आरो नाटकनि प्रति बहुत आक्टिस दंमोन जोंनि ग्रुपआ जोंनि बे दतमा ओनसोलनि कयेकजन माने माबाखौ कालसारखौ मोजां मोनग्राफ्रा दसेनो जमा जायो जों आच्छा दसेनो जमा जायो गानबो खनग्रा दङ बाहाय मोजां मोजां गान खनग्रा ओमफ्राय बिदिनो जायै जायै थांबाय आरोखि थांनानै सिनेमाखौनो खालामगारदिनिलै होननानै माबाबाय रायलाय होनलाय दे कमिटि दालायदिनि उमुक थादोलै उमुकआ माबादो सेक्रेटारि बानायलायबाय केसियार ओंखाम जानायनि दायित्वखौ सोरखौ होनोब्रा उमुकखौ लाबाय दा नामफोरखौ गोसोआव दंजोबो आङो जाय हक कमिटियाथ' थाखागोन हारसिङैथ' सिनेमा खालामनो हाया दा बै समाव औ दा बै समाव सार बे सावथुना रायजो राजाफोरजों माबायदि अनसायजानाय लामायाव जोङो बहुत अनसायजादों मोजां औ माने रायजो राजाफ्रा खुनु दिन जोंखौ नेग्लेक्ट खालामाखै नायदों जथेस्थ' नायदों आरोखि आरो हाजार हाजार दर्शकआ प्रथम नायजेननायावथ' जों जायगाखौनो होनो मोनाखै आरो एमन जोंनि एरियायाव गैया जे जेरावबो जायो ओमफ्राय जों कन्टाक्ट मोनदों एकदम फुरा बेंगलसिम मोनदों ओमफ्राय औ बे सिनेमाया आंनिफ्रायनो लांदों आरोखि आंनावनो दंमोन केसेटआ आंनिफ्रायबो लांदों ओमफ्राय गेजेर खन्द सोरनिबा दायित्व दंमोन बेनिफ्रायबो लांदों जोंनाव फैसाया फैदों माने सिनेमाबाथ' बुजिखादो सोरबा लाङोबा भारा लानानै लांबाय आरो बहुतखिनि मोजां जोङो सापर्ट मोनदों आरो ओमफ्राय सारमोना बे सिनेमा दिहुनखांनायनि उनाव नैथि आरो बेफोरबायदि दिहुननायनि स्टेन्डखौ मानो लादोंमोन नङा जों लादोंमोन जोंनावथ' जोबनो थाङै सिनेमा ओंखारगौमोन जोंनि आखाइनिफ्राय ओमफ्राय गेजेर खन्द'आव बे दावराव दावसि जाबायना आन्दलन जाबाय रेप खालामबाय जोंखौ रेड खालामबाय ओमफ्राय बे माबा CRP पान्जाब कमान्ड' फैबाय गामि गामि हाबलाबायबाय दा बे हाबनायाव जोंनि कयेकटा जिनिसा जायनि आखायाव दंमोन जायनि आखायाव दंमोन बेबो गिनानै बबेबा न'आव खारखोमाहैबाय बे जिनिसा थालांबाय हयथ' बेहायनो सोरबा मोनबाय खावाखै जों दोनखोमानाया नस्थ' जाबाय बे बार अखा जों फबनानैबो दोननो बाध्य जादों खोनानाय मथे होद आं उमुखखौ फबनानै दोनबायलै अशक होनबाय आरोखि आंखौ जेनेबा खबर हरबाय ओमफ्राय बेखौनो जोङो फैनानै नायनोनो जोंहा खुनु माबायानो गैला आरोखि इन्टारेस्टआनो जायाखिसै आरोखि बे समावनो जोंहा मा जाखो मानसिनि जिबन साफा बिदिनो कयेकजना थैबायबो एक्सिडेन्टलि जाबाय सोरबा बेमारजों थैबाय बेमारजों थैनानै दा जों बेखौ दायित्व लानोनो जोंहा माने रावबो गुदि खिथा जों माने सिन्थाखौनो खालामनो हायाखिसै आरो गोदानै जों जे खालामगोन बेखिनि सक्तियाबो जोंहा गोमोरलांदों ओरैबायदि जादों आरोखि नै दासो जों सनमान होयो दानि जाबाय थानायखौ जों नुदों जे जाथों खुनु खोथा गैया मोजां जादों आंनि नोजोरावथ' मोजां जागासिनो दं आरो जौबावथों दासो जे गोदान प्रडिउसारफोर फैगासिनो दं बे समाव आङो नायगिरि नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो एसे दाजाबदेरनो नागिरबाय जोंनि जेनाखि सार अशक कुमार ब्रह्म दत्त सारा सारनि माने 1986आव बे जोनोम मोननाय फाखन बे बर' सावथुना बेनो बर'नि गेजेराव सिगांसिन सावथुन होननानै जों दा मिथिनो मोनदों बेनि उनावसो बबाया जोनोम मोनदों होननानै बुंदों मानोना बबाखौ दिहुनदोंमोन बिरगोस्रि मोनसे हारिमु आफादनिफ्राय बेखौ गायसनदोंमोन 1987आवहाय गायसनदों बेखौ आं राइटिं पेडआव मोनदों आरो बेखौ माने लिड लादोंमोन बे जाहैबाय मा रहेन्द्रनाथ ब्रह्म सारनि बेनि स्ट'रि स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्सनमोन दा नोंगौ बै समाव जुदि नैबे सारमोना जुदि बर' सावथुन मुलुगाव जुदि माने गोसोखांनानै जुदि आखाइ जुदि खोख्लैयामोनब्ला हयथ' बर' सावथुन मुलुगा माबायदि पर्यायाव फैगौमोन दिनैसिम नैबे स्टेजसिमाव बे साननो गोनां बाथ्रा आरो स' बेनिखायनो सारमोनानो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सिगांसिन बर' सावथुनखौ जोनोम होगिरि होननानै बुङोबा बे बांद्राय बुंनाय जानाय नङा
माने बिनि उनावहालागै ज' सारमोना होननाय बायदिबा माने उनावहाय सारमोननि माबायाव रहेन्द्रनाथ साराबो एसे आग भाग लादों आरो जों मिथिखागौ जे मा रहेन्द्रनाथ ब्रह्म सारासो खनिन बड'सा सारखौहाय बर' सावथुन मुलुगाव लाबोजेनदों मानोना खनिन बड'सा सारा बै समाव फुथुलायाव माबा खालामो होननानै आं मिथिनो मोनदों रहेन्द्रनाथ ब्रह्म सारनिफ्राय दा नैबे सारमोनासो माने बर' सावथुन मुलुगखौहाय जोंनि बर'नि गेजेराव सोरां माने होजेननाय खिलिजेन होनाया बे समाव कन्ट्रिबिउसनफोर दङ बे समाव मोननो हाबाय दा बे समाव सारा रायजो राजाफोरनो माबा मोनसे बुंनांगौ दं नामा गोसोनिफ्राय माबा थांनाय मोनदों नामा माखौ सारनिफ्राय माबा मोनसे रायजो राजाफोरनो फोरमायनो गोसो दं माबा मोनसे साजेसन दा आंनि साजेसना आंनि गोरबोनिफ्राय आं सब समय मोजांखौनो आङो होनो लुबैयो सैथो जोंनि हारिया कालचारखौ आंनि नोजोराव आं नुगासिनो दं खुब माने स्पिडलि माने गोख्रै दावबायगासिनो दं ओमफ्राय उन्नति जागासिनो दं ओमफ्राय मोजांनिफ्राय मोजां नुहुरगासिनो दं आङो बयबो माने गोसो मोदोम होनानै इन्टारेस्ट लानानै बयबो ओंखारनो नागिरो सोरबा ओंखारबायबो ओंखारनो चान्स मोनबाय आरो ओंखारनो चान्स मोनाबा आंबो हाबनो सिनेमा बा थियेटारफ्राव मोसानोबाथाय सिनेमायाव मोसानो मोननाय बयबो हाबिलास दं मोनसे बयहाबो दा आङो आसा खालामो फैगोन इयुनाव फैगोन बे नेक्स्ट जेनेरेसननि माबाफ्रा जोंनि गथ' गथायफ्रा आरो जौगावथों बेखौ नागारनाङा आरो कालचारखौथ' खुनु दिन नागारनाङा आरो कालचार माने मोनसे जाथिनि परिचय मोनसे कालचार गैयाबा मोनसे जाथिया परिचय मोना आरो जिबनाव बेखौ माने सिनायथि होनो हाया गावनि कालचार गैयाबा कालचारासो जाथिखौ सिनायथि होनो हायो दा बेखौ आङो नुहुरदों जे बयबो बेखौ सांग्रांथि जानानै बयबो आवगायबो सिनेमा जगत सावथुन जगताव बयखौबो आवगायबोनो थाखाय आङो हांख्रायो ओमफ्राय आंनि नोजोरावथ' आं मोजांखौनो नुलांबाय थादों नुहुरगासिनो दं आं मोजां जागासिनो दं आरो जाबावथों आरो जानानै जोंनि जाथि जोंनि कालचारा दिनैसिम जे नोजोराव जों नुगासिनो दं जोङो इन्टारनेसनेल माने फिगारावबो जों थांगासिनो दं थांबायबो बेनो आरोखि बे समाव जोंना मानबिराद सारा थार बाथ्राखौ फोरमायथिना होबाय मानोना सावथुना ओरैबायदि मोनसे हारिनि सिनायथि जाय कालचार माखासे आसार खान्थिफोरखौहाय दिनै सावथुननि गेजेरजों फोरमायनो हायो आरो बेखौ गुबुन जाथि माहारिफ्रा जुदि नायफ्लाङोबा बेखौ माने मिथिनो हायो आरो बे ओरैबायदि हारिनि हारिया बेबायदि हारिया ओरैबायदि ड्रेस गानो ओरैबायदि धोरोम फालियो ओरैबायदि आसार खान्थि फालियो बेफोरनि गेजेरजों मिथिनो हायो दा बे बाथ्राखौ बुंबाय दा बेनिखायनो आङो बे समाव आङो बिदाय लानो सानबाय सारनिफ्राय जों दिनै गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय सारानो बर'नि सिगांसिन बर' हारिनि गेजेरावहाय बर' सावथुनाव आगान होजेननाय आरो फार्स्ट माने बर'नि मेन हिर' जायखौ जों बर'आव फावखुंगुर होननानै बुङो बे सारानो फार्स्ट फाखन सिनेमानि 1986 मायथाइयाव जोनोम मोननाय बे फाखन सावथुना बियो ससियेल मोनसे फिल्ममोन दा बेखौथ' जों नुखाला नङा होमबा सार नुला गोबावसै दुखुनांथाव जुदि बै समाव जुदि दानि सिडि जुदि बे दंबाय बायोमोनब्ला निसय जों नुनो मोनगौमोन दा बेखौनो आं एसे दुखु प्रकास खालामबाय जुदि नुनो मोनोबा मोजां जागौमोन आरोना मोजांमोन जोंहाबो आफसोस थाबाय फुराना नायबाय थानो लुबैयो दा नैबे समाव सारा जों खावलायमानो सारखौहाय सारा जोंनो समखौ होबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोङो बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनि थाखाय बेखिनि समखौ होनायनि थाखाय आं सारनिसिम आंनि बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय